हेलौ लोगोफोर बान्दोआव फैदों बान्दोआव जोंना माइ गायनो थाखाय माने थाख्लाय दैनिफ्राय माने जोङो दै लांफैयो बिनिखायनो माखासे जोंहा रायजोनि औवा दं नालाय औवा दानना लांनानै थेरखुथि आरो बिदिनो बायदिसिना बानायनो थाखाय औवा लांफैदों नै जोंनि बान्दोनि रायजोनि औवा इयो गोरलैखौ लांग्रोनायसैलै जोंनिया थेरखुथिया एसे गिदिर गिदिर गंबैसे होनांगौ थेरखुथिखौ हा थेरखुथि गंबैसे होनाङो थेरखुथि होनो औवा दानदों औवा रोगाबाय नै औवा बानायसै दे आंबो औवा लांनायसै गोगोम गिदिर खानो दे दैलामाव दा दिन्थिनाया मावगोन नै जायगाया थेखांना बान्दो लाङो नै मावगासिनो दं मानि रोगालाबायनो आसोलफ्रा
माबायदि मावगोन नायला दिनै बान्दोआ आइलेण्डनि अबस्था इयो आइलेण्डनि नै आइलेण्डनि अबस्था माबायदि नुबाय दा नायना लादो नै बा आसोला बल्दाराखौ माथो बल बायदिल' ओंखारखायो मान मावदोंआलै जोंनिया प्रटेक्सन नङा माइ गायनोसो दैलाङो जोंनिया माइ गायनो ओरै लांगोन बेखौ ओरै बिटिनि ओरै 3 नम्बर गेजेरावनो दैयो भारा गैला होथेबाय नै Kali रायजोफोर खामानियानो कमप्लिट फोरखौथि गंथाम होबाय दा माने थांसिगोन ज' हाजिरा खथा लालायनानै थांसिगोन नो ज' खामानिखौ हानानै दाननोसो नायबावो नै जोंना आसोला बिनोसै देग्लायहाय नायनायसै माबायदि मावो मावनो रोङालाबो बिगुर फुना गाननायखौबो 2 मन थिखांग्रा बल्दारखौ 2 मन थिखाङो आं अन्थाइ बल्दार थिखोनो आसोलखा आखानो दोनजाबाय आफादगिरि दे होमब्ला ओंखारलांनोसै जोङो भिडिअआ एसेखिनियावनो जोबथ'बाय